Hello, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे इनफरमेशन होनो सानदों बेनो जाबाय स्कलारशिपनि बागै बे स्कलारशिपआ जोंहा आगैमोननि थाखाय आङो दिनै फोरमायगोन माने जाय बिथांमोना जाय आगैमोना दा HS पास जाबाय नैबे 2024 आवहाय बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ आरो HS पास जानानै जाय UGनि थाखाय डिग्रीनि थाखाय एडमिशन लाबाय दा फार्स्ट सेमिस्टाराव फरायगासिनो दङ जाय आगैमोना बिथांमोननि थाखाय जे जोंहा NSPनि आन्डारावहाय मोनसे इसान उदाय स्कलारशिप दङ आरो बे स्कलारशिपआ एप्लाइआ जोंहा स्टार्ट जाबाय एन्ड लास्ट डेटआ बियो 31 अक्ट'बरावहाय जाय आगैमोना HS आवहाय 60% एबभ मोनदों बिथांमोना बे स्कलारशिपखौ खालामनो हागोन आरो बे स्कलारशिपनि एमाउन्टआनो जाहैबाय पार इयार 54,000 नोंथांमोना बेयावहाय बोसोरब्रै फरायोबा UGआथ' दा बोसोरब्रै जाबाय नङा होमबा नोंथांमोना बोसोरब्रैयावहाय 1 इयारावहाय 54,000 मोनगोन आरो स' जाय बिथांमोना 60% एबभ मोनदों बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बे स्कलारशिपआ मेरिट लिस्टआवसो फैयो मेरिट बेसावसो फैयो माने जायनि पार्सेन्टआ हाइ बिथांमोननिखौ माने हाइआव दोननानै बेबायदिनो फैबाय थागोन आरो जोंनि आसामनि माने नर्थ इस्टआव थानाय स्टुडेन्टसफोरनो बे स्कलारशिपखौहाय होनाय जायो गासै 10,000 स्टुडेन्टसफोरनोल' बे स्कलारशिपखौ होनाय जायो मेरिट बेस हिसाबै पार्सेन्ट वाइस हिसाबै आरो जाय बिथांमोना 70% मोनदों बिथांमोनाथ' कम्पालसरि होनजायो कम्पालसरि बे स्कलारशिपखौ मोनो आरो नाथाय बे स्कलारशिपखौहाय एप्लाइ खालामनानै बै NSPनि आन्डाराव थानाय ST स्कलारशिपखौ बे स्कलारशिपखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो सिगाङावथ' सिगां एप्लाइ खालामनो हायोमोन नाथाय दा एप्लाइ खालामनो हाया मानोना आधारानो बेंकजोंहाय लिंक जाखाबा माने बेखौहाय NSPनि आन्डारावहाय हाबनो हाखाया आरोना एप्लाइ खालामखांबा आरो बेंकआथ' आधार कार्डजों लिंक जाखानांगौ बेखौ लिंक खालामनानै लाग्रोखा ओमफ्राय एप्लाइ खालाम ओमफ्राय बे आरो नोंथांमोना बबे मोनसे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो NSPनि आन्डारावहाय ST स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो ना इसान उदायखौहाय एप्लाइ खालामनो जुदि आगैमोननिया 60%नि एबभबा नोंथांमोना माने इसान उदायखौ एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय जाय एसे डाउट दङ माने आं मोना बायदि माने 60नि लाइनाव दङ बिथांमोना माने एसे डाउट दङबा नोंथांमोना STखौहाय NSPनि आन्डारावनो ST स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो जाय बिथांमोना 70% मोनदों बिथांमोनाथ' कम्पालसरि नोंथांमोना माने इसान उदायखौ मोनखाथारगोन आरोना आङो बेखौहाय बुंनो हायो आरो माने एक्सपिरियेन्स मोनखांबाय नालाय गोबांनो सिगांनिफ्रायनो जाय माखासे 60नि लाइनाव थानायफोराबो मोनो नालाय बेखौहाय 70आथ' माने कम्पालसरि बायदि आरो बे इसान उदायखौहाय मोनगोन आरो बे इसान उदाय स्कलारशिपआवहाय ना जोंहा बेक थायोबा मोना हा सापज नोङो फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बेयावहाय नोङो स्कलारशिपखौ मोनबाय बेयाव बेक थायासै ओमफ्राय उनावहाय थार्ड सेम फर्थ सेमावबा नोङो बेक थाबाय रिनिउवेल खालामनायावहायथ' मार्कशिट होनांगौ नालाय बेक थायोबा नोङो बे स्कलारशिपखौ मोननाय नङा आरो बै बोसोरसेयाल' मोनसिगोन बेबायदि ओमफ्राय आरो रिनिउवेल खालामनायावहाय मार्कशिटखौ होनो दाबावथार आंहा मार्कशिट होनायावहाय बावनानैनो मिस्टेक जानानैनो आङो उननि रिनिउवेलनि स्कलारशिपखौ मोनाखै आरोना बे इसान उदायखौहाय बोसोरसेया माने लस जादों जोंनाथ' बोसोरथाम नालाय डिग्रीया बोसोरसेयाव मोनबाय ओमफ्राय बोसोरनैयाथ' खनसेनो हाबखादोंमोन नालाय सेकेन्ड इयार थार्ड इयार ओमफ्राय बेवहाय आङो मोननाय जायासै आरो बे मार्कशिटखौहाय होनो मिस्टेक जानानै माने नाम्बारखौबो आलदानिखौसो होनाय जादोंमोन नालाय बै दखाननि बानायनानै होग्राया ओमफ्राय माने प्रब्लेम जानायखाय ओमफ्रायो बै मानसिनावहाय मेसेजआ थांदोंमोनब्लाबो बै मानसिया आंनो माने मेसेजखौहाय फरवार्ड खालामासै बिनियावनो आंबो मिथियासै बेनिखायनो बेबायदि जाबाय आरो ओमफ्राय आं भिडिअ बानायगासिनो दे होमबा फैदो अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बे इसान उदाय स्कलारशिपखौहाय होमबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आंना रुममेटआ फैबाय नालाय ओमफ्राय माने मानसि थाबा एसे लाजियो नालाय बाथ्रा बुंनो होमबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नुजानो आंनि भिडिअआवहाय लाजियो मालाबा देलायबा खोन्थागोन र' आङो सिख्ला मानसिया माने देलायाबा एसे लाजियोना मालाबा समायना देलायबाथाय आंनि ब्लगावहाय लाबोगोन आरो आंनि गोदान रुममेट बिनानावखौहाय साइजखा मोनसेयालाय अब्ला बाय
लोगोफोर ओमफ्राय जोंहा मैगं थाइगंआ ओरैबायदि दाम बारायदों माने 50 थाखानि खमावनो मोननो नागिरै बायदि जादों आरो बहल जिंखा गासिबो 50 थाखा जानायदों बहला 40 थाखा जादों माने आलुफोराबो 50नि खाथियावनो थांबाय आरोना 40-45 बेबायदि आरो माने बिराद दाम आरो आपेल फिथाइ सामथाइबो जानो हाला मैगं थाइगंबो जानो हाला दामानो इसेबां जानानै होबाय आपेलाबो सिगां 200-150नि मोनोमोन दा 200निबो मोननो गोब्राबसै 250-300 बेबायदि जाबाय फिथाइफ्राबो एफा दाम आयौ मैगं थाइगंनि दाम फिथाइ सामथाइनि दाम ओरैबायदि बारायदों आरो मा बुंबावनो रिसार्जनि दाम मा होनबावनो दामानो बारायनायनिफ्राय बारायनाय आरो मा क'क्राझारनि हाथाइ गिदिराव फैदों आङो लोगोफोर आङो सानडे हिसाबै आङो क'क्राझार टाउननि हाथाइ गिदिरावहाय हाथाइ खालामहैदोंमोन ओरैबायदि दाम मैगं थाइगंफोरानो माने सोंनोनो हाया आरो 40 थाखा 50 थाखा केजियावनो सामब्रामफोराबो 60 थाखा 50 थाखा आलुबाबो बेनो जिंखा बहल जोगोनारा 20 थाखा 30 थाखा बेबायदि आरो केजियावहाय माने सोंनोनो हाया आरो बिराद दाम रहन किमान दाम 10 টাকা দিয়কচোন 10 টাকার আনারস কার এইটো হ্যাঁ কিমান দাম আনারস কিমান দাম এটাতে সৰু দুটা 70 মিঠা হয় নহয় মানে গ্যারান্টি এটো মেঘালয়ৰ মাল মিঠা পোকাই নাই দেখোন পোকাই নাই দেখোন পোকা একদম ভিতরে পোকা ইলে ভিতরে পোকা 50 টাকা ল 60 টাকা দাম নাই দে 50 টাকা ল ৰ মই ডাঙৰ লিম অলপমান মিঠা বা হয় না নহয় মিঠা গ্যারান্টি পোকাই নহয় দেখোন এটা মিঠা গ্যারান্টি মিঠা নহলে মই কালি আহিম গালি পাৰি মই আহি পেলাই আপেল কি নাম আপেল এটা 260 320 কিমান দাম হৈছে আৰু এইটো এটা ভাল নহয় এটা ভাল নহয় আপেল সিজন নাই না দিয়া দাম বেশি নাশপাতি কিমান 160 টাকা কিমান দাম আপেল কিমান দাম 300 টাকা এটা রাইছি নাশপাতি কেজি 10 জানা হয় দাম মানে এইটো লেচাৰটো কিমান দাম কিমান আছে ইয়াত জুকিব লাগিব এক পোৱা 20 টকা নেদে ইমান দাম जिखा किमान दाम बेखौहाय न'निफ्राय हरफादों दिनैयो मानडेमोन ओमफ्राय बेखौ बायनांबाय लेस्रा ओमफ्राय मुगु दालि सिबुङा बियो जोंहानि माबानिफ्रायसो फैयो बाक्सानिफ्रायसो फैयो ओमफ्राय बाक्सानिफ्रायसो लाखिदों बेखौहाय बियो मुथासेयाव 20 थाखा ओमफ्राय बेखौहाय मुथानै नङाबा मुथाथाम खाबावगौमोन खोमा बिसोर फायखारिफोरा 20 थाखा लागौमोन ओमफ्राय आनारस लाबोबाय सामब्राम गुफुर सामब्राम गोजा ओमफ्राय फिथाइयाबो जि दाम टाउनाव थांबाय आं ओइ टाउन हाथाइ गिदिरावहाय माबा 200-250 होनदोंमोन आपेला सेरसेयाव ओमफ्राय 230नि लाबोबाय ओमफ्राय नै दिल्ली बाजाराव फैबाय दिल्ली बाजाराव आरो 200निनो मोनलायबाय बोरैबासो जि दाम जादों